guys, welcome back to another vlog. Assalamualaikum nोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं. So बाहायदिन जादोंमोन आरोना भिडिअखौ बानायाखैमोन ओमफ्राय दिनैहाय फाइनाली बनायनोसै आं दिनै vlog. दिनैहाय बोग्रि जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम अब्ला नोंथांमोना नुगोन. आइ बिफाङा जा साइजनिखा. जान बोग्रि जोब्बायनो दिननिसो जागोन आङो आरो जा टेस्टिखा. नोंथांमोना vlogखौ नायलांबाय थादो एनहालागि. थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै. बे जाबाय आंनि फ्रेन्ड लाजियो सिथायो हाननोसै हानग्राया गोथांबानो जायो गोथावसो माथो गोथाङा गोथाव जादोंना फार्स्टआवहाय बारा गोथाव नङामोन गोथाङाहाय दायो गोदै जाखाबाय दायो जानोसै जानो लुगैथारबाय आं थानो हाला गाइस बोग्रिखौ एसेबां मोनबाय आरो मोनगोन ना मोनलाथाय नै सासेहा बोग्रि जानो थाखाय उवालाव गाखोलायदो बेजों ओंखारसोबाय दोङो ना बेयाव बोग्रि आइनि थाइसे नै पुरा बेयाव गोलैयो लेथ्रायाव गोलैयो बेयाव बिथिंनिया नै गैला लेथ्रायाव गोलैजोब्बाय दायो आं फानलु देगासिनो दङ पुरा दिनै बोग्रि पार्टि सानैजोंनो जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ आरो जों देखायना जों बोग्रिया जानो लुबैबाय जोंनिया दायो बोग्रिखौ देगासिनो दङ बिथाङा जानो लुगैदों नोंखौ लुगैदों ना लुगैयाखै लुगैखादो दैखौ बायहेन र' आरो हालुस जों दायो जानोसै नों सानैदोंनो दे ओमफ्राय रावबो गैला दे जादो केक मोनसेयावनो जानोसै गोथाव awesome guys नोंथांमोना ट्राइ खालाम बाथोन देनायखौ स्पाइसि बरफ जादों सोर लुगैदों कमेन्ट खालामबानो जाबाय जों सानैया चेलेन्ज खालामसिगोन आंना बाहाय बारा बे बाहाय खम लादो गाइस बे माने बे माने देरहाबाला जानाय नङा आंसो जागोन माने होनबा आं बारा लादोंना थ' जों सानैया चेलेन्ज खालामसै आरोना सोर हायोसै र' जाबाय हायना बे सिटिं बाहाय होनो र' बाहाय होबाय रेडि स्टाडि गो Rasa. Buat kerang dah menang tak? Kalau baik. Kalau baca kan? Next time ada try kelam kan? Hey guys, dah bawa derbaina. Derbaina. Dari masa sigan. Dah bawa derbaina. Gaba tu klu? Gaba deh. दे बाय बाय बाबु थांखिदि जोङो टाटा थांबाय जों दायो बेसर बिबार बागानाव फैदो आरोना जाहानिया माने बेसर बारखांबायनो बे जाबाय आमाइनि गस्ला आं गानना लादो पुरा गोदो जायो होमब्लाबो गानदो जाहानि बेसरखौ देखायनोसै दिनैहाय माने बिबार बारखांबायानो जों दायो न'आव थांसै मोनायानो जालायलांबाय फट'आव उथि मोजां मोनसेबो उथिनो मोनासै आंथ' आं नोंबाय उथिनानै मोजां जाबाय साननैसो सिगां उथिनांगौमोन जाहानियाव माने बिबारफोरा मोजां बारनायमोन ना ओमफ्राय आं बे टाइमाव उथियासै दासो उथिनो लुगैबाय आरो पात्ता मोनासैने जोङो औ दायो न'आव थांसै आया दुखान थांनो लिंहरदों आंखौ लिंहरबाय थाबाय
बिलाइ बोरिया बोरिया बारखादो सानिया जाहानिया मालाबाथ' माने फुनो जासिगोनानो साननैसो उनाव फुसिगोन सिंगार जाना नागिरदो